गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै मुस्रिनि साप्लाइ होनाय जादों, जाय 2-3 कौटि रांनि जागोन। बे दायाव सानै सुबुंखौ हमदों, मुङा रुपम देखा आरो अनुरब कलिता, सानैबो नलबारि जिल्लानि। क'क्राझार पुलिसआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै मुस्रिनि साप्लाइ होनायखौ लानानै अश्विनी शर्मा, जाय साप्लायार, बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो रुपम देखा आरो अनुरब कलिताखौ हमनाय जादों। साप्लाइ होखांनायनि उनावसो बे साप्लाइ अर्डारा नंखाय होनानै मिथिनो मोन्दों होननानै साप्लायार अश्विनी शर्मा बिथाङा एफआइआरआव मख'दोंमोन। क'क्राझार पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै मुस्रिनि साप्लाइ होनायनि अर्डारा थांनाय बोसोरावनो जादोंमोन आरो बे खामानियाव राजखान्थि दोलोनि आखाइ थानाया रोखा जाथ'वाखै। नाथाय जाय सुबुंफोरा बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै साप्लाइ होनायाव लोब्बा दं, बिथांमोननि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लामानि जाब्रबथायजों सासे फोरोंगिरिनि जिउ खहा, मुङा उपेन दैमारि, 48 बोसोर बैसोनि। बिथाङा 3 नं महनपुर गामिनि 3 नं महनपुर गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरिमोन। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय डेकाफार्म 515 नं राजा लामायाव जादों जाब्रबथाया। उपेन दैमारिनि न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला उपेन दैमारि बिथाङा फुंनि समावनो मबाइल फोसाबनो थाखाय सिमेन्ट-सापरि फारसे थांदोंमोन आरो बेनिफ्राय फरायसालि फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बिबारियाव टार्निं लानायाव बाइकजों बाइक सौग्रावलायदों, जायजों उपेन दैमारिया जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन बाइकआव थानाय सानै सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सानै सुबुंखौ फाहामथायनि थाखाय उनाव डेकाफार्मआव थानाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि उपेन दैमारि बिथाङा 1 नं हसं गामिनि थागिबिमोन। बिथांनि गोथै देहाखौ उनाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो जाथायखौ लानानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय पुलिस थानायावबो सावरायनाय जादों होननानै न'खरनिफ्राय फोरमायथिदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव सानै एमएलएआ मन्थ्रिनि बिबान मोनबाय। नाथाय सोर मोननो हाखो? इउपिपिएलनि एमएलए ना बिपिएफनि एमएलए? इउपिपिएलनिफ्राय मन्थ्रिनि बिबान मोननो थाखाय इउपिपिएल दोलोआ गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन। बेराफारसेथिं बिपिएफ दोलोआबो गावसोरनि दोलोनिफ्राय सासे मन्थ्रिनि बिबान मोनगोन होननानै दाबि खालामदोंमोन। नाथाय मोन्नैबो दोलोनि सानखान्थिया फेलें। बे खेबाव बिजेपि दोलोनिफ्रायनो टिकेट लानानै देरहासार जानो हानाय सानै एमएलएआ मन्थ्रिनि बिबानखौ मोनबाय। बिथांमोना जाहैबाय नलबारिनिफ्राय देरहासार जानाय जयन्त मल्ल बरुवा आरो हाफ्लंनिफ्राय देरहासार जानाय नन्दिता गारलसा। बिथांमोनहा दिनै मन्थ्रि महरै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बेलासिनि 3 रिंगायाव समायखिराखौ लागोन। बे खेबाव बिजेपिनिफ्रायनो सानै एमएलएनो मन्थ्रिनि बिबान होनायखौ लानानै इउपिपिएल दोलोनिया दुखु जानो गोनांथि गैया, मानोना 3 मन्थ्रिनि पस्टआ लांदां थाबावगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेनिखायनो इउपिपिएल दोलोनिफ्राय उननि समाव मन्थ्रि मोनगोनखौ आसा खालामनो हायो। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिबावदों दि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट आरो WPT&BC डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफा पार्टखौ दाननानै गोदानै मोनसे डिपार्टमेन्ट बानायनाय जाबाय, मुङा ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्ट डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों ओबिसिफोरनि जौगानाय, बेंगुरा एबा हेन्डिकेप आरो बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनाय जागोन। WPT&BC डिपार्टमेन्टनि मुंखौ सोलायनानै दा मिनिस्ट्रि फर ट्राइबेल वेलफेयार बानायनाय जाबाय, जेराव ट्राइबेलफोरनि जौगानायनि खामानिया मावजागोन। आरो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मुंखौ सोलायनानै दा वुमेन एन्ड चाइल्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खालामनाय जाबाय। आंनि फिसाया सिमां बायदि गोमालांबाय। बर' बिमानि मेगनाव मोदै लानानै गोरबो सिंनिफ्राय ओंखारनाय बे रावा। बारग' एनडिएबिनि मावथि, मुङा बुद्ध मुसाहारि, उफ्रा मुं एम बिरबाय। बिथांखौ न'खरनि सोद्रोमाफोरा गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन। नाथाय गोलाव सम नेनायनि उनावबो न'फारसे गिदिंबोफिनाखै बुद्ध मुसाहारिया, जायनि थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा बुद्ध मुसाहारिनि जोबथा बिदाय एबा श्राद्ध खुंबाय। बे दुखुनांथाव जाथाया क'क्राझार जिल्लायाव जादों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय मुराबारि गामिनि थागिबिमोन बुद्ध मुसाहारिया। थांनाय 2002 मायथाइयावनो बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय हाथियार हमदोंमोन। बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो न' फारसे गिदिंबोफिनिलाय समाजनि नेमखान्थि बायदियै सारादु होबाय बुद्ध मुसाहारिखौ। बिथांनि सारादुआव नुजाथिफैदों मोनसे समनि बारग' एनडिएबिनि दैदेनगिरि आरो दा बिटिसिनि MCLA बि सावरायग्रा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बुद्ध मुसाहारिया एनडिएबि एस हानजानिनोमोन, अदेबानि बि सावरायग्रा हानजानिनोमोन। बिथां बुद्ध मुसाहारिनो सिअनि बिबान होनानै
वेस्टार्न कमान्डखौ सामलायनायनि बिबान होनाय जादोंमोन आरो बिथाङा सासे गोख्रों मिहि आरो मानिसुला सेंग्रामोन होननानै बुंथिदों बिसावरायग्रा बिथाङा। नाथाय बड'लेण्डआव अपारेशन जानाय समावनो बुद्ध मोसाहारिखौ गावथारनायनि सन्देह खालामदों बिसावरायग्राया आरो 2017-18सोनि गेजेरावनो बिथांखौ गावथारखुमानायनि सन्देह खालामदों मानोना 2017 मायथाइयावनो बुद्ध मोसाहारिया गावजों अदेबानि बिसावरायग्राजों जोबथा सावरायदोंमोन। दा जुदि बिथाङा थांनानै दंमोनब्ला बिसावरायग्राखौ नागिरनानै फैथारगौमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेबायदिनो गोलाव सम बुद्ध मोसाहारिनि जेबो खौरां मोनैलाय बिथांनि श्राद्ध खुंबाय नखरनिया आरो बिथांखौ मुंख्लं जाबाय होननानै फोसावबाय बिसावरायग्रा बिथाङाबो। लोगोसे मुंख्लं नखरा जि अनसुंथाइ मोननांगौ बे अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानैबो फोसावबाय। बेनि अनगायैबो प्रशासना जाहाथे बुद्ध मोसाहारिखौ नागिरनानै बिथांनि न'आव फैनानै हाराहास्ति खालामफैबावा बेनि थाखायबो प्रशासनखौ बुंथियो बिसावरायग्राया। आसामनि दरं जिल्लानि मंगलदै सोहोराव जौ लोंनाय फिसायखौ बिसिया गाग्लोबनानै बुथारदों। फिसायनि मुङा प्रफुल्ल बड' आरो बिसिनि मुङा रजिता बड'। मंगलदै सहरनि काछारिपारा ओनसोलाव जादों बे जाथाया। जाथायनि सायाव रजिता बड'आ फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय प्रफुल्ल बड'आ जौ लोंनानै फैनानै सानफ्रोमबो बिथांजोखौ बुफैयोमोन। बुथारनाय जाथाय जानाय सानखालिबो प्रफुल्ल बड'आ फुंनि समावनो जौ लोंनानै फैनानै बिसि रजिता बड'जों नांज्लायफैदोंमोन आरो बिसिखौ दंफां थुख्राजों गाग्लोबदोंमोन। उनाव सहायनो हायैनि बिसि रजिता बड'आबो फिसाय प्रफुल्ल बड'नि सायाव गाग्लोबदों जायजों प्रफुल्ल बड'आ जिउ गोमादों। जाथायखौ लानानै मंगलदै सदर पुलिस थानायाव बुथारनाय केस रेजिस्टारबो खालामनाय जादों आरो फिसायखौ बुथारनायनि दायाव दा रजिता बड'खौबो पुलिसा हमदों। एयारपर्ट्स अथरिटी अफ इन्डियायाव साख्रि ओंखारदों। एयार ट्रेफिक कन्ट्रलाव जुनियर एग्जिकिउटिभ्सआव साख्रि ओंखारदों। गासै पस्टआ 400। इडुकेसन क्वालिफिकेशना फिजिक्स आरो मेथमेटिक्सखौ लाफानानै BSc खालामनाय जानो नांगोन नङाब्ला फिजिक्स आरो मेथमेटिक्सखौ लाफानानै इन्जिनियारिं डिग्री खालामनाय जानो नांगोन। बैसोआ 14 जुलाइ 2022 मायथाइयाव 27 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा नाथाय SC/ST फोरा 5 बोसोर रेहाय मोनगोन आरो PWD फोरनि थाखायबो 10 बोसोर रेहाय होनाय जादों। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 15 जुननिफ्राय जागायनानै 14 जुलाइसिम थागोन। वेबसाइटआ एयारपर्ट अथरिटी अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइट ai.aer बेयाव थांनानै केरियार्सआव क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो डिटेल्सखौबो नायहैनो हागोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव दुंहाव थासारि। बयथालांस'नि 1 नं दुवारामला बियाबनि 16 नं पुन्जा LP स्कुल भट मिरुआव बिसायख'थिनि दुंहाव थासारि जादों जेराव बेलट बक्सखौ पुलिसनि आखाइनिफ्रायनो सेख'नानै गास्रावनाय जादों आरो बेलट पेपारखौ अर सावनानै सेवहांगार खालामनाय जादों। बे जाथायाव गोबां दावराव-दावसि बुलायलायनाय जाथायबो जादोंमोन जेराव सासे पुलिसाबो जोखोम जादों आरो थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसा लाथिख'आव गुलि गावनोबो गोनां जादों। बे दुंहाव थासारि जानायनि गुबै जाहोनखौ गोबां बुंथिदों। खायसेया बुंथिनाय बायदिब्ला बेलट बक्सनि स्टेम्पआ गोमादों। खायसेया बुंथिदों बेलट बक्सनि स्टेम्पखौ दोनखुमादों आरो बेफोर गासैबो पोलिं एजेन्टफोरनिनो सोलो होननानैबो खायसेया बुंथिदों। बेबायदिनो आयेन बेरेखायै भट सोनाया जादों होननानै 16 नं पुन्जा LP स्कुल भट मिरुआव दुंहाव थासारि जादों। मख'नो गोनांदि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव मोन 26 बियाबाव बिसायख'थि खुंजादों। गासै सा 154 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों आरो गासै गं 906 भट मिरुआव भट होनाया जादों। बेंकनि साख्रि ओंखारदों। IBPSनि सिङाव रिजनेल रुरेल बेंकफोराव लांदां जानानै थानाय गुबुन गुबुन पस्टफोरखौ आबुं खालामनो थाखाय बे रिक्रुटमेन्टखौ खुंनाय जादों। गासै पस्टआ 9,000नि गोबां। बेनि मादाव अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पसआव 4,483 पस्ट आरो बेजों लोगोसे अफिसार लेभेलाव स्केल 1, 2, 3 नि थाखाय रिक्रुटमेन्ट खुंदों। गासै 8,000नि गोबां पस्ट। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 27 जुन 2022। अनलाइन प्रिलिमिनारि आनजादा आगस्टआव जागोन आरो अनलाइन मेन एग्जामा सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बर दानाव जागोन। बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला अफिसियेल वेबसाइटआ ibps.in। 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनानै होबाय। फारिलाइया जाहैबाय बाक्सानि दीपक बर' बिथाङा 97 जौखोन्दो मोनदों। अदालगुरिनि मनदीप बर' बिथाङाबो 97 जौखोन्दो मोनदों। क'क्राझारनि बोसोनगिरि मोसाहारि बिथाङा 95.83 जौखोन्दो मोनदों। क'क्राझारनि दिपदिउति बसुमतारी बिथाङा 94.83 जौखोन्दो मोनदों। बाक्सा जिल्लानि रंजालि खेरखातारि बिथाङा 94.50 जौखोन्दो मोननो हादों। बाक्सा जिल्लानि अनजु बसुमतारी बिथाङा 94.50 जौखोन्दो मोननो हादों। फिन बाक्सा जिल्लानि जिनजिरि बर'
बिथाङा 94.33 जौखोन्दो मोनदों आरो बाक्सा जिल्लानिफ्रायनो जयेश बसुमतारी बिथाङा 94.17 जौखोन्दो मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि जुगामि बसुमतारी बिथाङा 93.83 जौखोन्दो मोननो हादों। बाक्सा जिल्लानि उपमा बर' बिथाङा 93.50 जौखोन्दो मोननो हादों। बाक्सा जिल्लानिनो मौसुमि सोरगियारि बिथाङा 93.33 जौखोन्दो मोननो हादों। फिन बाक्सा जिल्लानि किरात बर' बिथाङा 93.17 जौखोन्दो मोननो हादों आरो बरपेटानि रहित सोरगियारि बिथाङा 93.17 जौखोन्दो मोननो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।